Hey everyone, welcome back to another vlog. Lepas orang ini, I see our team pernah ini video start kalam dah ada. Zehn mai mama. Amra ini salah apa bakery kembali hana ya namu dah ini. Hello everyone, hello everyone, hi. Oh sana. Lepas sana salah apa orang ini di mana kalam dah. Badi gele badi hai nan tham thra dikhai gan ro ma khala ma jana sala be boksau bini putla gan ba boksau ma khala ma bi khaja bi ro isi ona dikhai jina jodi bi khala ma ba re khamani kho interesting mone be stress kari be di ro jeri badi ma ana be boro bhal de sei ma fry di boi na stress kari bi badi fai banang ba be hai boksau da be cream ko gan jere ro le ba actually be cream phanna ni jina da ba ama be ai jina try na thap mane be mane gawo na onkhaine logo hase suggest khamdang mon are be cream ko लगायनो Amazon order na ladna da लगायनोसै लोगोफोर आं दुगैनानै ओंखाम संगासिनो आरो अलरेडि मोनहां जाबायनो मा संदों नोंथांमोनखौ दा लासै देखायसिगोन आरो ayo udah kan ba hello le mana go no mata zaya ne rin zaya biyo ka reso दा साननै बे साननैसो गथ'आ क्रेंकि जादों माने बिहा साननै सिगाङाव एसे गोबानाय जादोंमोन आरो लोगोफोर माने डिस्ट्रिक्ट जादोंमोन आरो डक्टरनावबो जोङो देखायबाय बे डिस्ट्रिक्टआव हराव 2टा हरनि 3टासो गोबादों आरो बाबाया कन्टिनिउअसलि इदि खेब्रै खेबबासो गोबादों आरो जि जादोंमोन ओंखामखौ दिहुननो हादों आरो ओमफ्राय डक्टरनावबो देखायबाय ओमफ्राय देखायनायाव डक्टरा बुंदों जेबो माने डिहाइड्रेसन जायाखै जास्ट बेहा गेस्ट्रिक जादों ओमफ्राय मुलि होदों मुलि होनानै दा हामबाय आरो बाट गथ'आ क्रेंकि जादों आरो Mai masuk nama, nah, nanggung nabi kah? Kami mami ini, mami nuaga isi ngobos pagi dan kan mami apa dah, jadi biar apa nanggung na, food cream ni biar apa, biar mana ni, citron orang ni biar, jadi muzang mudumar, di, lepas जोंनि बेलकनियाव आरो बिबार गोरान फांनै लाबोदों बेखौ नोंथांमोनखौ देखायनोसै आरो माने ओरैथ' बाया सानदोंमोन माने मोख्राफ्रा सेफायना गालाङो नालाय टाबफोरखौ आरो बिबारफोरखौबा सेफायना गालाङो बाट दाख्लै हस्पिटालाव माबाखौ लांखालि आरो बे मोनबाय माबायावनो आरो बे लामायाव ओमफ्राय मोजां नुबाय आरो नुनानै मोजां माने मोजांथ' सानफ्रोमबो लाबोयो बाट गोसोखौ बे खालि हमथानो हायाखिसै आरो मानो होनबा बिबार एरैबो न'आव थाबा माने गोसोखौ बोरैबा मोनसे स्रां मोनोना ओमफ्राय आरो सोर आरो बिबार मोजां मोना बे दुनियाव एसेबां मानसि दङ बयबो बिबार मोजां मोनखायो दा लोगोफोर मा माने बिबार फांनैसो लगायदों नै लोगोफोर बेथ' अलरेडि दंखायोमोन बे जोंना माबाया एल'भेराया बाट बेखौ टाबा फिसामोन नालाय ओंखायनो इदि खायलें जाना दंमोन बे टाबखौबो चेन्ज खालामनानै होबाय मोजाङै बे हासार होबाय सब ओमफ्राय नैबेबो माबाया कारिपात्ता बिफाङाबो माने देरनो रोङाखैमोन आरो टाब फिसा थानायखाय दा बेखौबो चेन्ज खालामना होबाय ओमफ्राय नैबे फांसेखौ गोदान लगायदों आरो लोगोफोर नैबे सिनारि बायदिया नैबे फांसेखौ गोदान लगायदों टाबजों आरो बिबारजों गोदान आरो बियो 150 रुपिसाव मोनदों टाबा एक्सट्रा खिन्थु बिबारा गिदिर नालाय सिनारिया ओंखायनो 150 रुपिस लादों आरो ओमफ्राय नैबे फांसेयाबो 150 रुपिस ओमफ्राय बे फांनैखौनो बायदों आरो लोगोफोर ओमफ्राय एसे चेन्ज जानाय बायदि नुदोंना ओमफ्राय नैबे थुलुंसि बिफांखौबो माने टाब फिसानिफ्राय चेन्ज खालामनानै बेहाय लगायबाय आरो दा मोजाङै देरगोन आरो बिदिनो बिबार गोरलै ओंखारदोंना ग्रिन कालारनि आरो दा एसे मोजां नुनाय बायदि जादों आरो लोगोफोर एरैबाबोथ' गावनि न'आव थाबाथ' जेनेबा बेफोराव माने पुरा गासैबो लगायजोबनो हायोमोन आरो माने मोख्रायानो गैयाबाबोथ' जों गावनि न' नङाबाबो लगायगौमोन बाट मोख्रायानो पुरा उतपात खालामो नालाय सिलिंखार खालामो ओंखायनो जों एकदम बारा लगायाखै आरो इनि लोगोफोर आं देखायनोसै दिनै माने लान्चआव मा संदों ओइथिं लोगोफोर बेखौ संदों ना खर'जों मैथ्रु आरो माने अमिता ना खर'जों मैथ्रु एसे खारै होनानै संदों आरो लोगोफोर ओमफ्राय नायाथ' गोबाव जाबायमोन लाबोनाया ओमफ्राय जायाखैमोन आरो बाबाया एसे माने इदि गोबादोंमोन नालाय सानसे ओमफ्राय आरो रेसोबाय उदैखौ सानथाम सानब्रैयानो जायालासेनो थाबाय आरो ओंखायनो दा दिनै संदों आरो लोगोफोर खारै होनानै ओमफ्राय आरो इथिं संदों दरनैसो माबा दंमोन मा होनो बिन्स दंमोन बेखौनो फिसा जे आलु दंना बेजों फ्राय खालामदों आरो इनि ओमफ्राय बिथिं दङ ना फ्राय ओमफ्राय जोंना फिसालायाबा बहा दङ ओइलाय जोंना फिसालाया ओइलाय बापरे जोंना फिसालाया नै गावनि मा होनोमोनलाय इखौ इस नै एकदम गेलेगासिनो ओइलाय सका गंनैखौबो दिहुनना लाबाय बेयो ओमफ्राय आरो अर्डार होदों ट्रेक्टराबो मोनफैयाखै आरो ट्रेक्टर गंसे ओमफ्राय डाम्पार गंसे आरो अर्डार होदों दा साननै उनाव मोनफैगोन नामा
बिराद गेलेबाय थायो नालाय गथ'आ उन्दुनोबो ओंखारो दा बे समावनो गेलेनाय सम नालाय ओंखायनो आरो हाबा हारसिं ले बाबा उन्दुनाय मोनसे बिनिगासिनोसो लोगोफोर जोंना इने बाबाया उन्दुलांबाय ओंखाम जानो टाइमावनो बे उन्दुलांबाय गथ'आ दा बेखौ गारनानै जों जानो जाजायाबो मानो होनबा बे हारसिं जेब्ला जाहैयोना अब्ला बारा जानो नागिरो आरो बे बाबाया ओंखायनो बेखौ नेनोसै मानो होनबा जोङो फुङाव सेन्डउइच जादों नालाय बारा उखैयाखैबो ओमफ्राय बेबो जोहोलावबो आंगुर माबा जादों खोमा ना आंगुर जादों बेयो ओमफ्राय ना फ्रायबो जादों फिसालाजों बाबाया बेजों गेलेनांगौ गथ'आ एकटा जाहां जाबायनो ओमफ्राय लोगोफोर जोंनि न'आ बेफोर सब माने बे रुम माबाया जादोंमोन ना बे कालारफ्रा एरायनानै गाज्रि नुदोंमोन ना बेखौथ' बारा एसेबां माबा खालामनो हाया आरो मालायनि न' नालाय रेन्ट थानाय ओंखायनो सिम्पलि जि हायो बेखौनो इदि बे टयलेट बाथरुम बायदिसो नाङो मालाबा बेखौ टयलेट बाथरुमावसो बिदि टाइल्स लगायोना मानसिफ्रा बाट बे माबाजों आरो बे कालारजों समायनाय बायदि बेखौनो मोनबाय नालाय ओंखायनो बेखौ अर्डार खालामनानै बेखौ लगायना होदों आरो इसोरनि बिथिं दा एसे नुनायाव मोजां नुदों आरो दा जेखि जाया जास्ट एसे नुनाया मोजां जाबानो जाबाय आरो मालायनि न' बेसेबां साजायनो आरो फैसा गारनानै बेनि बाबाया उन्दुथों दा सिखारबाथाय जों ओंखाम जासिगोन आरो लोगोफोर जोंना ट्रलि दोननो जायगा गैया जादों ओंखायनो बेखौ लाबोनानै मेरला ट्रलि जाबायना जोंना ओमफ्राय रुम मोननैल' ना ओंखायनो बे ट्रलिखौ ओइ बेहाय कापबर्डनि बे सायाव समाय जायगा दं आरो बेहायबो अलरेडि मोनसे बेग दंमोन आरो थेवबाबो बेहाय दोनजागोन आरो मोनसे ट्रलि रायखौ बेहाय दोनसै दख'ना माबा बेसे दङ दा जायफोरखौ इउज खालामा दख'ना गामसा आर'नाइफोर दङ आरो बेहाय बेखौ दोनबाय आरो ओमफ्राय बहाबा थांबा जेराव जि जोम दोनोना बेफोरखौ बे रुमावनो दोनदों आरो मोनसे हमगोन नामा बै सायाव लाबोनोसै र' आरो मोनसे खालि दङ आरो मोनसे सोदों लोगोफोर गंनै गिदिर सुजाबाय आरो बे माबा ब्लेंकेटनि माबासो कभारसो बेहायबो फिसा ओरैनो जोमग्रा बायदि बायसा ओरै ब्लेंकेट गांसे दङ आरो बापरे गिदिर गंनैयानो हाबजाबाय आरो दा फिसाफ्रा बे रुमाव दङ आरो फाइनेलि खोनाबा लोगोफोर जोंना फिसालाखौ एकदम फोजानानैसो जोङो बेखौ फोजाबायसो जि सिखाराखैमोन आरो अलरेडि दुगदा बारलांबायना ओमफ्राय बेबो ओंखाम जानांगौ जोंबो जानांगौ बुखैबाय दा ओंखायनो ओंखाम जानोसै होननानै बेखौ फोजाबाय आरो बिना देहाया एसे बोरैबा गाज्रि ना ओमफ्राय मैयानिफ्राय एसे गुजुनायबो जादों गथ'आ ओंखायनो थिगसे उन्दुदों आरो ओमफ्राय बिफाया एकदम उखैनायजों थानो हालानो आरो लोगोफोरनो लाबोबाय दहाय देखायदोंमोन ना दै बारा लाखियाखै आरो बे खारै ओंख्रियाव सानै मानसि नालाय ओमफ्राय जोहोलावा दै एसे बारा अबा ना सिनायदों मालाय ना खर'खौबो ना होनदों ओरैनो ना बाबा ना फ्राय बानलु लाबोदों बिथिं भाजाया दङ ओमफ्राय बिदि ओंखाम आरो लोगोफोर ओमफ्राय जोंना फिसालाया बे बना लायाबा सब लेथ्रा खालामना होयो आरो दा बेनो एर'प्लेनखौबो बेहाय गारबाय बाबा जानोसै ना ओंखाम ट्रेक्टरजों उनाव गेले दे ट्रेक्टरजों उनाव गेले हे जानोसै ओंखाम ने ओमफ्राय जोंना बिथाङाबो उखैनायजों थानो हायाखैमोननो बियो उखैनायजों थानो हायैनो एकदम जागोन होनबाय थादोंमोन आरो बियो ओमफ्राय र' बाबाखौ नेनांगोन बिदि होननानै मा जागोन सना जागोन लोगोफोर ओंखाम जाखांबाय बाट ओंखाम जाखांबाबो मा जानो खामानियानो जोबाखै दाबो आरो सिङाव आरो माबा मोनसे संगासिनो आरो ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो आरो बाबानि थाखाय पायस बानायदों लोगोफोर ओमफ्राय बाबाया एकदम ओंखाम जायाखै आरो बिफायाबो जे जासिबाय आंबो जासिबाय ओमफ्राय नाबो जासिदोंमोन ओमफ्राय जायाखै बियो ओमफ्राय बिना देहायाबो बारा एसे मोजां नङाना ओंखायनो लोगोफोर जानो नागिराखै मा आरो ओमफ्राय लास्टआव जेब्ला जों जाखां लोंखां थोरसिफ्रा साफा जाबाय अब्लासो बिहा जानो जाबाय आरो दा ओंखायनो बाबानि थाखाय ओइथिं लोगोफोर आं न'निफ्राय लाबोनाय जोसा माइरंनि कुकारावनो आरो एसे पायस संगासिनो आरो गुर होदों ओमफ्राय ड्राइ फ्रुट्स जेबो गैया बेनिफ्रायबो ड्राइ फ्रुट्स जाखाया आरो बाबाया मोनजाबाथाय गारना होयो ओमफ्राय सेफ्रन होदों सेफ्रन दंना ओमफ्राय गुर दङ गुर होदों आरो लोगोफोर सिम्पोलनो जाहाथे बाबाया आरो बेनिफ्राय पायस होनबाथाय गथ'आ मोजां मोनो ओंखायनो एसे ओंखाम जाखां लोंखांनो आरो आं लोगो आरो जेब्लासिम जोंना बाबाया एकदम जायाना अब्लासिम आंना गोसोआ बोरैबा माने खुद मोनबाय थायो आरो गथ'आ दिनै जेबो जायाखै ओंखाम जायाखै मानो जायाखै बिदि होननानै आरो ओंखायनो लोगोफोर बेनिफ्राय पायस बानायगासिनो आरो बेखौ मोनबाथाय गुसु जाबाथाय आरो बेखौ जाहोनोसै आरो
दा ओमफ्राय फिसालाया गाबबायबो एसे ओमफ्राय एकदम वारेसबो लोङा बियो दाना बे साननैसो बे फ्रुइट्सबो जाया जादों आंगुर लाबोना दोनखानाय दङ आंगुरबो जाया खालि जोंनोल' दौओ बियो ओमफ्राय वारेसबो लाबोना दोनदोंमोन वारेसखौबो लोङा ओमफ्राय दा वारेसखौ लोङाबाबो बियो लायनानै ओरै गारो आरो ओंखायनो बे गारनायखाय बिफाया एसे माबा खालामबाय मा होनो रायनाय बायदि खालामबाय बेखौनो एकदम जि हुराबनानै गाबदों आरो दा बिफाजों मा खालामगासिनो बे मोनसे न'आव देखायनोसै आरो नोंथांनिखौ बोरो जोंना फिसालाया बोरो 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 हिलाय मा खालामदों बाबा बाबा फैसासो गेलेगासिनो माथो कइन्स दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय कइन्स दिनै नङाबा रिस्किना कइन्सआ गोदोनायाव खेथिया आरो कइन्स लाबानो जोङो न'आव बे पेकेटाव जोङो पेकेटाव सोनानै एक्सट्रा दोनदोंमोन आरो एसे गाबबाय थानायखाय गाबबायना बिफाया रायनायखाय कइन्स होनायखाय बिनाव बेखौ होआबा बे वारेसखौ नैबे वारेसखौ लोङा गाव एकदम गारो आरो इदि गब्लं खालामना दोननाय दंखायो लोङा गारा गारो इयो ओंखायनो दा बिफा एसे टाइम बेखौ माने इदि खालामदों आरो कइन्स होनानै कइन्स आरो बिराद रिस्कि लोगोफोर होखानाङा गथ'फोरखौ माय इसोर इसोरानो थांदों बियो लोगोफोर ओरैनो फिसालाया एकदम आरो गारि गोदान मोननानै ओरैनो गेलेगासिनो आरो दिनैबो माबा जेसिबि टाइपनि नामा जेसिबिबो नङा आंनि बायदिबा थेवबाबो बे जेसिबि बायदि बे थिखांग्राया दङ ओरैनो 70 थाखा मोनदों बे गारिखौ गियाना दिनै ओरैनो आरो फैगोनसो गाबोनबो फैगोन समफोरबो फैगोन बिना गारियानो गारि लोगोफोर जों माने एसे मार्केटाव थांदोंमोन आरो ओमफ्राय बे मार्केटाव थांनायाव ओमफ्राय बे गारिखौ नुनानै माबा नांगौ जाबाय ओमफ्राय दामाबो खम नालाय आरो बिदि लामायाव मोननाय गारिफ्रासो बारा मोजां आरो खमाव मोननायफ्रासो बिसोर बायाबो बुस्थुफ्रा एरायलांबाबो इसोरखौ लगायनो हायो बाट जायफ्रा दाम गोसा बेफोरसो मोजां नङा आरो बे एमाजननिफ्राय जे अर्डार होदोंमोन ना बेनि सब एनै बेफोरनि बेनि साखा थाखाफ्रा सब एनै ओंखारलांबायनो आरो एनै बेबो मोनसे फिसा जेसिबि दङ आरो थेवबाबो बियो मोनसेजोंनो गेलेया जे बाबाया बिनो मेरला नांगौ ओंखायनो गारि मेरला बायना होनांगौ जादों आरो बेखौ बे एर'प्लेनाबो दाख्लै लाबोनाया बेबो मोजाङै दङ आरो बेबो दाम खमनिखाय मोजां आरो लोगोफोर जोङो बेथिं मार्केटाव थांनायाव लोगोफोर जोङो नैबे बिदि लकेल दालि मोन्दों आरो इउपिनिफ्राय बिसोरनि इउपिनि फार्मारफ्रा ट्रेक्टराव फाननो लाबोयो आरो दाम खमावनो मोनो बे जाबाय बुट दालि बेखौ 100 थाखा किल' मोन्दों ओमफ्राय नैबे जाबाय अरहर दाल बेखौ मोन्दों सरि बे जाबाय साना दाल बेखौ 80 थाखा किल' ओमफ्राय बे जाबाय अरहर दाल बेखौ 100 थाखायाव मोन्दों आरो किल' खमाव मोन्दों आरो बे मोननै 2 किल' 180 थाखा लादों आरो लोगोफोर लकेल ना इसोरो सिजोनाव फाननो फैयो आरो जानोबो गोथाव ओंखायनो लाबोबाय आरो नुनानै नङाबा मोनखायाना बेहाय दखानफ्रा बहा लकेल मोननो बिदि आरो दा बिथाङा माबा जागासिनो गुजिया बेखौ जोङो सिगाङावबो जाफेरदों आरो सिगाङावबो जायोमोन जोङो मोजां मा जादों गुजिना जादों आइफोरा जोंना फिसाला लोगोफोर दहाय सानसे उन्दुवाखै आं बिजोंनो गेलेबाय थाबाय दिनै ओंखायनो भिडिअ खालामाखिसै आरो भिडिअखौ फोजोबाखै ओमफ्राय बिफाया उन्दुबाय एसे जोहोलावा ओमफ्राय बाबाया एकदम आंजोंनो जि गेलेबाय थाबाय आंजों माने आं नायनांगौ आरो आं वाचमेन सकेदार बिनि आरो बेखौ नायाबाथ' जायाना नङाबा नायाबाबो बेखौ जुदि एटेनसन होआ अब्लाबो बे रागा जोङो आरो दा लोगोफोर बिदिनोमोन आरो जोंना दिनैनि दिना एसे मार्केटावबो थांबाय ओमफ्राय बेफोरखौ लाबोबाय दालि लुला बिदि आरो दा दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव आरो बाय बाय होन बाबा बाय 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 लोगोफोर